नै आफा सोरां हा माथो सोलिगासिनो माथो रावबो जेबोखौनो बुङा बिहामजोआबो हाथरखिखौ लायनो होननानैल' थांबाय माथो लायनोथ' थांदोंलै आयै बेबो मालाय हाथरखिया गथ'आ बिदि थाङो होमबा बे माबाफोरसो दावराव जादों नामा आबा आबौ मेहेरखौबो मोखां सोम सोम नुबाय थादों आं दाख्लिनिफ्रायनो आरो हाथरखिया बेखौ सोंब्लाबो सिरि थायोमोन बिदिथ' जेबो जायाखैलै आयै जायाब्लाथ' हा मोजाङानो ओमफ्राय हा नोंहालाय माथो सानाबबाय थाखो आबा बेवहाय साननो खोथायानो जोबदों नामाब्रा आयै मानसि जानानैलाय आरो दाथ' गोबां माने साननायानो जोबनो रोंलाना नंगौबो हा दाथ' नै फिसाला सानैनिबो हाबाया ज' जासिगोनसै ना माखौथ' आं हारसिं हाजोबनांगौ जाखो देनाय आयै ओमफ्रायो फैसाफ्रालाय हा जगार खालामनांगौ ना दंखायो आबा नोंनि आफाजों आंजोंबो एसे हा मदद होनो हायोबालाय होगौमोन आरो सानै मानिनि हाबा थाखा फैसाफ्राथ' एसे हा थांखासिगोनानो बेफोरखौ टेनसन लानाङालै आयै थेवबोथ' आबा गय फाननायनियाबोथ' आरो मेहेरनो नांगौ जादों होननायखाय हरबाय आं आयै ओमफ्राय जे सानसोराङाबो बुंगासिनोमोन बेखौ मा आफाया सानासै मामा रायलायबावो एसे खोनासंबावनि मेहेर आबौनोलाय हा मानोथो नांगौ जालायखो फैसा जिनिसखौलाय सोरनो नांगौ सोरनो नाङा आयै दिनै बयनोबो नांगौ जाखायो माथो अब्लाबो हा बादेलै आयै आंथ' नों मोनथिखाया होमबा मेहेरखौ गाव बिनायखौ जुदि मोनाबा बेसेबां रागा जोङो आंखौ माजों रुजुहैलायलाङो मोनथियालै आयै नोङो बिराद अनोरा आङो बिराद माने बिराद ओरैनो आल्थु फाल्थुआव बाहायाथ' ना आबा दानाथ' बिदिद्रायथ' नंलामोन नंनायालाय गावसो मोनथिसिगौ आरो मेहेरनोलाय मानो बिदि हरनांगौ जाखो हरोब्ला सानसोरांसो हरनांगौ ओमफ्रायथ' बेनाथ' बिमाबो दंखायो मेहेरना अब्ला आफायालाय मानो एसे बेखौ अनो ओरैनो गावहानो बेसे मालदारखा बियो नाथाय नङा थेवबो बिफानि अननायखौ लुगैथारो आरो माने ओमफ्रायथ' आंनि सानासो ओरैनो ल'ल' जानानै थासिगोन नाथाय आफा आं बिदि जानो होआ आंनि सानाबो मोननांगौखौ मोनजोबनांगौ मेहेरखौल' नायख्ल'ख्ल' मोनबा जागोन नामा हो मेहेराल' गावनि फिसालाथां माथांनो आफायाबो बांद्राय अनोलै आंनि सानखौबा सोङो नामा बेफोरबायदि हा सोरलाय बिमा बिफाया गावनि गथ'खौ समान अनाबालाय माथो आबा नाथाय बुजिलायनो नागिरा माथो एखनबा समाव नों हाजासे अनब्लाबो थेवबो होननाय लाबोयो माथो दे आबा जेखियानो जाया मानो दाथ' आबै हाथरखियाबो फैबायना मोजां जालांसिगोन दे बेबो गथ'आ ओमफ्रायथ' आबौ साननिखौबो मोजांखौनो जागोन बायदि मोनदोंहां लास्टआवबो ओमफ्राय सोर थाफागोनबा जोंजों आबौ सानानो थागोन खोमाहाय आरो माथो मोनथियालै आयै सोर सासेयाबा जोंखौ मोजां मोनगोनबा सानसोराङाबा मोन्थाय आरोथ' मेहेर आंनि नोजोरावथ' रावखौ बासा बासि गैया गासैबो समानहाय अके जुलियाबो दा दसे उनाव फैगोन खोमालै आंबो ओंखारलांनांसिगौ आयै मोनसे फिसा खामानि दंना दे अब्लालाय आरे बा हनै मेहेर पानिपुरि थुदो जाहैनोसै बिदिखौनो जायो नामा रा औ माथो जाखो आंथ' गोथाव मोनथारोना गाज्रि गुजिनो नायनायावनो हनै बोरैबासो नुहुरखाबाय आंथ' हनै आलु बाथोनफोरखौबो बोरै सिफ्लेयोथाय हनै आंथ' बेबा मा दांला दांलिलै बिसास गैयालै थोद नोंनाबाथाय मालाय जानांगौखौ नै मोजां बुंबा माबा दाथ' आरो इसर गोलोम बोथोर थ' बेफोरबायदि पानिपुरिखौनो जायो नामा रा मेरला गोथाव मेथाइ दोङो बिदि नंद्राया गासैबो ओमफ्रायथ' आं बेखौनो जानो गोथाव मोनखायो आगोलनिफ्रायनो आं जाबोबाय थादों दुइ बाद दे बेफोरखौ जानांला थुदो जेबो जानोबो गोथाव नङा मोनथिबाय आं गोथाव मोनो होनखाबायना आङो जाहैगोन नों दाजा आरो सर लामाफ्रावबो मा लोगो मोनोलै बेफोर पानिपुरिखौ खि गोथाव मोनालै आद्रिफोरबो गफंलिलै एकदम मोजां नंथारालै बेबि नायनायावनो सिनायखाथारबायलै हनै मा बुंलाबायो मालाय जानो गोनांखौ न'फोराव गावबागाव बानायनानै जारा बेफोरखौलाय मा गोथाव मोनो देनाय सिरिथा इसोर खुरलु खुरलानो माबोरैबा आलु बाथोन सिफ्लेखायो हनै थोद आदा पानिपुरिखौ बानायदो दे बेसेबांथो बानायनो बिनानाव 10 थाखानि बेसेबां मोनो मोनबा होयो 10 थाखायाव दे बिदिबालाय बेसेबां प्लेट मोननै आं जायालै मोनसे प्लेटल' बानाय जामारा बिदिबा जायालै आं बेफोरखौ नोंबो ओमफ्राय दा गाज्रि मोनलायगोन ना बेखायनो जेबो नंला दे जादो नों जानायखौनो आं जानाय सानना लानोसै दे आङो जागोन दे बिदिबा
ओइ खुसिफ्राबो नायनाय न' जाबाय एसे मोजां बानायखाबायना आदा औ फंबाय मानो मोजां बानाया जानो गोथावथार जानाय नायदो आं जाथ'लालै दे अब्ला आं जानायखौ नायबाय था नोङो आयौ आलौ गोसाखौबो बांद्राय दाजालै देहानि थाखाय बांद्राय मोजां नङा मिन्थिबाय जागोनलै जेबो जाया दे आरो लोगो मोनसे जादो न' नाङालै नाङा नांगौबा फाग्लाया देनजारलै ओमफ्राय गोथाव ने एकदम बरियाखा दे आरो होमबालाय ओमफ्राय बेसेबां जाखो होन्दोंमोनलाय आदा 30 थाखा जाबायलै फंबाय अ दे होमबालाय र' आरे दै जाबायना दाना दै लों एकदम सिख्लाफोरनि क्राशब्रा पानिपुरियाबो आर इउ अके बेबि या आम अके लेट्स गो थांसै होमबालाय औ रदे बैयाव मोनसे गोरान जाहैनि आङो पानिपुरिखौ आदा मोनसे गोरान हरलाय संख्रि फुननानै दै मा गोरान सोरानब्रा बाद दे दे मा जालायखो दा सना माखौबासो आरो गाज्रि मोनलायबाय नामा नोंहालाय सान नों बेबायदिनो थगायजानानैसो थासिगोन जेबो मोजां उदिसखौनो लाया खबरखौनो लाया नोङो जेबो ओजों आरो प्लेनिंनिफ्राय प्लेनिं बानायगासिनो जेन'बा मा बाथ्राखौ होनखो नोंलाय माखौथ' उदिस लानांगौ मा खबर लानांगौ आङो नों ओमफ्राय आफानाव फैसा बिनो होननायालाय गारि बायनो बुंनाया नोङो बेखौलाय माथो जाखो ओमफ्राय बिगोन ना बिबाव नोङो मालाय लांबायानो मेहेरा बुद्धि बाहायनानै आफाया आरो गय फाननायनि फैसाखौबो मेहेरनोसो हरबायनो सानना नायलाय नोङो सान बे मेहेरनोसो हरबावबाय फाल्थुनो ओमफ्राय आफाया माथो खिन्थायाखैलै आंनो बे खिन्थाबावगोन नोंहा आरो जेबो सोंनोबो रोङा नालाय नै सान नों आंनि खोथाखौ ला आफानिफ्राय नों जि हायोना गासिबो दाबिनानै लाखाजोब नङाब्ला जोंहा उननि समखौबो साननांगोन ना उनाव जोंनाव जेबो थाहैनाय नङाथ' नुवाखै नोङो माबायदि नोंसिनाव थाफैफ्लादो मेहेरा ओमफ्रायो नाथाय ओमफ्राय बेबोथ' बिनिनो न'खाना अब्लाबोथ' ना नाय सान असेया असेखा आरो मालाया मालाय बे आफायाबो मेहेर बिबानो हरोलै नंमारगौबो मानियोब्रा फंबाय होमबाबोथ' ना बेनोथ' बिनि बिमाखौ मिन्थिखाया नोङो जाखिनि एसे एनै दङ बेखौबो फुरा सेनानै लांजोबनो सानखो ना माखोथाय बेखायनो फिसालाखौ फाथायदों बायदिसो मोनबाय आङो बोरै जागोन सान अब्ला नोंनि आखायाव मा थाहैगोन ओमफ्राय आं बिनायखौ हरगोन ना हरा बे नायनि र' जि मोनथाय दङ गासिबो सानासो बांसिन मोनखानांगौ आंलाय मा गोरोन्थि सानदोंखाय साननि मोजांनि थाखायसो सानदों आरोथ' आंजों बिदिया सोलिया आं बांद्राय मोजां मोना बिदिखौ जायोसे बेखौसो इगनर बांसिन नाथाय जाय मालाय बेखौसो बांसिन बजबो ओमफ्रायथ' साना आंनि खोथाखौ लाब्ला गावनि मोननांगौखौ माब्लाबाबो खोमाना लानाय नङा बियो बेबायदि खुसि आरो आङो बहा मोनबावगोन देनाय गोसोफोराथ' जायो आरोना ओइ बेफोरबायदि समायना सानखौ ना हायोबाथ' जोबनासो दोनगौमोन आङो ओमफ्राय बोरै जोबगोन नोङो माने हमथानानै दोननो गोसो जायो आरोना बेबायदि सानखौ थांजानो बायोलै आंथ' रमेहेन मोजां सानफोरखौ बिदिनो थांजानो बायोथ' आरो ओइ नाथाय मा खालामब्रा बेबिने बेबायदिनो सावगारिफोरावथ' जोबना दोननो हायो र' नाथाय अब्लाबो गोसोखांथिल'सो जानानै थायोना दाथ' माथो खालामनो आरो न' गाज्रि सानफोरखौथ' जि थाब थाब थांजानो लुगैयो नाथाय मोजां सानखौबाथाय बेबायदिनो जायो ओइ सना नाथाय आंनि मोनफ्रोमबो गोसोखांथियावनो नोंथ' थाथारनांगोन ना औथ' आरो नों गैयाब्लाथ' ओमफ्राय लाइफआनो बेखारसै ना बिदिजों बोरै जानोब्रा नै बेना जालायबाय ओमफ्रायो बेफोरबायदि आंनि खुसिखौ ना रंजानो होब्ला नोङो मानो होनब्ला दानो दं दानो गैयालै बेखायनो बेबि गोसो बायदि इन्जय लानो हो आंखौ फिसा फिसा बाथ्राखौनो आरोना बेफोरबायदि फिसा फिसा समानो आंनि थाखाय बिराद स्पेशल ना जै आरो खेबसे थांबाथाय ना जायखौ मोनफिना ना थारैनो गामियाव थानो बिराद मोजां मोनलै बेबि औ गामिनिफ्राय साबसिन आरो मा दं दिनै गावहा आरो टाउननि मानसि नालाय इस नंगौना ओमफ्राय दा बेखायनोथ' गामियारि सिख्लाफोर मोनबायना आङो बेफोरथ' जाबाय र' मेहेर ओमफ्रायो ओमफ्राय माबा सोंथि दंबावो ओमफ्राय नों बिदिनो ओरैनो थाबाय थागोन आरो जेबो खामानि नागिरा बापरे डेन्जार कुइसन खालामबाय माथो आंखौ औ माने सोंखानांगोन ना गावहा ओमफ्राय उदाङै थाग्रा मानसि ना बेखायनो सोंबाय आरो उननि समाव मा खालामगोन नोङो उफ आयौ आइ मिन नों साख्रिखौ सोंदों माने नै आंखौ लाब्लाथ' नों माबा मोनसेथ' खालामनांगोन ना सानथ'वाखैमोनलै आङो आरे बेबि नोंखौ लाब्ला माबा मोनसे जागोनलाय आरोलै नाथायबा हले लायाबा सोलिथारनाय नङालै उनाव नायगोन दे मा जायो जाथों
जायखिजाया जोंहा मोनलायग्रोथारनांगोन ना नङाब्ला बोरै जानोब्रा अब्लाबो माने इयुन समनि खोथा दंमोन ना बेखायनो बुंबाय दे आङो थै बाद दे इयुन समनि खोथा गाबोननिखौ सानखानानैलाय दिनैनि समखौ मानो ओरैनो हगारहरनो दिनै नोंखौ आलाय सिलाय खालामाब्रा आङो जेखि जाया खालामगोन ना नों मा टेनसन लादोंब्रा आयौ हाथारनाय नङा खोमादांहाय बियो बेफोरबायदिलाय बहा खामानि मावनो हानो बेलाय नों बुजिदोंना बुजियाखैब्रा बुजिबाय दे मेहेर आङो मानो बिदि साख्रि बाख्रिफोरखौ सोंलाबायनांगौब्रा दानलाय जेबो सानथ'वाखैना आङो नै बेना माबा माबि साननाया सुरु जालायबाय ने बिखुनजो फैनायावनो बिदि नालै नङालै मेहेर बिदि नङा माबायदिथो होमबालाय एसे मोजां आया फैदों गोसोफोरखौ एसे फ्रि लाखिब्रा बेबि दाथ' आरो माखौथो टेनसन लाबाय थानो नङा होमबा बिदि नङा होनखाबायना आङो ओइ मोखांनि अबस्थायालाय माथो बिबार राननाय बायदि जाखो होमबालाय मा बुङो नोंबो आरो काम अन बेबि नोंखौ बिदिबा मोजां मोनलायलाङाना नोंखौ एसे मिनिब्लासो मोजां नुयोरा माने हेपि थाब्ला आरोना मा जालायखो ओमफ्रायलाय माने थै नोंनि मानि मुनि आरो दाथ' आरो प्रब्लेमानो सल्भ जाबायना दे आइजोंबो मोजाङै रायलायदो नङाब्ला बेखारावनो टेनसन जाबाय थागोन ना जागोन दे मा जादों ओमफ्रायलाय आइ फैनायखौ जेबो मोनाखै आं मेहेर ओमफ्राय नै दा साहाजों होनोसो जेबो गैया आयौ नंगौ नामा दा आइयाबो हरखाबै फैबायना नोंबोथ' माथो हरखाबैसो फैदोंलै दा बेखायनो आइयाबो हरखाबै फैबाय आरोलै जेबो नङा दे साहाजों जानो जेबो गैया होनदों नामा औ बै खाथियाव मामानि दखान दङ नों बेयाव थांनानै लायनो ओमफ्राय बिखुनजोनो माबा माबि जाहोथारसै आरो ने औ जेबो गैथाराबाबो बोरैबा मोनलायलाङोना अ ओमफ्राय नों बेखौनो लाजिबाय आरो ने नङा माने अब्लाबोथ' बेबि जेबो गैयैखौ लाजिनाङाब्रा जेबो गैया नालाय गैया आरोलै बेफोरलाय आरो मा लाल साबाबो ओरैनोबाबो जेबो नङा अके जायखिजाया आं दखानाव थांना फैनोसै आरोना औ दे अब्लाबो मेहेर सोरबा न'आव फैयोब्लाना आंहा मोजाङै जाहोनो लोंहोनो हायाब्ला गोसोफ्रानो मोजां मोनलायलाङा दा आयौ सना आंनि जागोन दे ओखि जागोन दे नों थांदो थां मामबारिनो ओमफ्राय आङो साहा एसे जानोनोसै ओमफ्राय जि रायलायनांगौ रायलायबाय थानोसै आरो दायो दे अब्लालाय थाथ' दे नोंनि नोंखुनजोनि थाखाय माबा माबि लाबोजोबलाबायनोसै आरोना औ दे लाबो ओमफ्रायथ' बेबि जेखि सोङा मानो ओइ जेबो जायाखैलै होनबानो जाबाय आरोना औ गासिबो अके जाबाय होनना बुंबानो जाबाय अके आं दानो थांगोन दानो फैगोन मिथिबाय आयौ ओमफ्राय आइयाथ' गोसोआव जि गाज्रि मोनखासिगोन न' आंखौ मेहेरजों लोगोसे आं गासिबोनि गोसोआव दुखु होनाय जाबायना दसेयावनो आंबो मार गाज्रि मोनखादोंलै अब्लाबोथ' आरो आं दाथ' आइनाव निमाहाखौनो बिनोसै आङो आयै मेहेराबो सफैखासिगोन बियो बहाथो थांबावामोन बेलाय माथो दासो दंमोनलाय दखानाव एसे थांदोंमोन बियो आयै आयौ दखानावलाय मा लायबावखो बेलाय नङा दानो सफैसिगोन बे आयै दे होमबालाय ओमफ्रायथ' नै बिहामजो आंहा मेहेरजों खम ओमफ्राय नोंजों बांसिन खोथा दङ मा जादों मा जायाखै बेफोरखौ नों हारसिं मानो गोसोआव लानांगौ जाखो हो मा जों गैयामोन नामा नानि आरो आंथ' नोंखौ बुंखादोंमोन सिगाङावनो जुदि माबा मोनसे प्रब्लेम मोनोब्ला माबा मोनसे उसुबिदा मोनोब्ला आंखौ बुंदोंना बुङाखैमोन आं देलाय बुंदोंमोन आयै नाय बिहामजो आं नोंखौ खालि बिहामजो महरैल' नङा फिसाजो बायदि सानो आं नोंखौ आरोथ' बेनिफ्रायबो बांसिन नोंजों आं बेस्ट फ्रेन्ड बायदिसो थानो सानो मिथिबाय नाथाय आरो नोंसो मानो बेफोरबायदि जानांगौ जाखो नानि आंबो जोबोद दुखु मोनबाय आयै आंदि नोंसोरखौ साना हौवानो बेफोरबायदि दुखु होनाय जाबायना आरो बेबो नंखाय गुबुननि फाव फान्दायनायावनो आं मेहेरखौसो गोरोन्थि बुजिफ्लांबाय आयै आरो जेराव मेहेरनि जेबो दायानो गैया नङा होमबा नंगौ आयै थारैनो मेहेरनि जेबो गोरोन्थि गैमारा आं नोंनि खुगानिफ्राय बे मोनसे रावखौनो खोनासंनो लुगैखादोंमोन बिहामजो आंनि हाबाखौ लानानै नोंनि बेफोरबायदि फोथायनाय एखनबा समाव बोरैबा बोरैबि सानफ्लाङो आयै नङि बाथ्राखौबो नंगौ सानफ्लांलायलाङो नंगौ सैथो बे बाथ्राया मानसिनि साननायाथ' मा बेबायदिनो सानैनि एखनबा समाव देबोर नांलायलाङो नङा होमबा आरो जुदि थाबैनो बेफोरो क्लियार जायाबा बेनो ओरैनो एरलाङैनो बारा जालाङो आरोना दा नोंसोरथ' सानैजों एसेबां मोजां मोनलायो अब्ला नोंसिनि बे फोथायलायनायखौनो नांखागौ नानि बुजिबाय आं आयै आरोथ' बे पापि हिन्जावा सोर सुनिमोन बे हायनायालाय जाय नोंसिनि जिउआव बेफोरबायदि दावराव दावसि दसेनो खालामलाबायदो
बेफोरबायदिखौ आंबो एकदम नायनो सुखुथारा मानोना गोदो आंबो बेफोरखौनो मोननाय बायदियानो जाबायना गुबुननि खोथायाव गोजावैनो गोबां बायदि बायदि जालांबाय आंनि जिउआवबो बेखायनो बिहामजो आं नोंखौ लांनो फैदों थुदो आंजों नों थांनांगौ नाथाय हजों न'आवहाय नोंखौ गैयियावसो बयबो सोंबाय थादो नों मानो बिदि थांखो मानो बिदि फैखो हो जाहोनखौ मिथियो ना मायो मा घटना जादों बेखौ मिथियो ब्लद फैबाय नालाय बेफोरबायदि मानियो नायै आं बिदि फैनो नाङामोन आरोथ' दे दाबो आं नोंखौ गाज्रि मोनाखै मिथिगौ नों उसुबिदा मोन्दों बुंनो बेखायनोसो जोंनोबो खिन्थायासै नाथाय जेब्लायबो मोनसे खोथाखौ गोसोआव लाखि नोङो बांद्रायबो बाथ्राफोरखौ गोसोआव लाखुमानो नाङा जेसेनो नों बाथ्राखौ गोसोआवनो दोनगोन एसेनो नोंखौ जालांबाय थागोन नोंनि माथा मेलेम गासैबो ओंखायनो जेसे हायो फ्रि जानांगौ मानसिया आरोथ' सोरबा नोंनि जिउआव वार खालामदों बेखौबो ओरैनो नागारनाङा उल्टा मुद दरजाबा होफिननांगौ मिथिबाय जिउआवथ' आरो गोबां बिदिनो मानसि लोगो मोनखागोन ना एखनबा मोजांबो लोगो मोननो हानाय गाज्रिबो लोगो मोननो हानाय नाथाय सोरबा जुदि नोंखौ बारे बारे बुंदोंना नानि बिनि दाय गैया होननानै नों बेखौ फोथायालासे माब्लाबाबो दाथा खेबसेब्लाबो फोथायनानै नाय जेरै आंनि आबा मेहेर आं आंनि फिसालानि मेगनाव नोंनि थाखाय गोबां अननाय नुनो मोन्दों आरो जुदि बे थगायग्रा मानसिबाना दाहालागै नोंजों थानाय नङामोन बियो गोदो माबायदिमोन नों मिन्थिखाया होमबा हे नाथाय एसेबां जाथाय जालांबाय अब्लाबोथ' बियो दासिमबो नोंखौ मोजां मोनो आरो जेखियानो जा नोंसोरखौ बेबायदि गोजान जाजानो लुगैया बिहामजो जेब्लायबो जमायैनो थाजानो लुगैयो आरोथ' आंबो एसेबां बुंलायनो माखौ नोंसोरबो साननो हनो गोरोङानो जाखाबायबा अब्लाबो जोंहाबोथ' माबा मोनसे बिबान दङ स' आं आंनि बुंनांगौखौ बुंबाय बिहामजो नोंसोरनो बुजिनो गोरों जाखाबाय आरो येस बे नोंसोरनि लाइफ बयहाबो गावबागाव लाइफआव गावबागाव डिसिसन लानो मोन्थाय दङ अब्लाबो आबा मेहेरखौ लानानै सोंथि दा खालाम मानोना बियो नोंखौ थारैनो मोजां मोनमारो बिरादनो आयै आंनानो गोरोन्थि जाबाय ओमफ्रायथ' आं साहा फुदुंमोनदोंमोन सफैयासै माथो मानसियानो दाबो बिहामजो नोंबो मा बुङो नांलायला दे आङो बेफोरखौ जेबो नोंजों रायलायनो मोनबाय गोसोखौ नै दासो मोजां मोनबाय आरोथ' खोनानानै साबसिन मोजां मोनबावबाय आङो नों जे बेबायदि बुजिबाय ओमफ्राय आयै बिहामजोजों रायलायखांबाय रायलायनांगौखौ रायलायबाय आरो ओमफ्राय आंहाबो थांफिननोसै माथो बुंखो ओमफ्राय नोंहामजोआ बुंनायाथ' थांगोन ना आबा थांनायालाय बिदिनो बुंदों बुंनायालाय आयै दे जेयानो जाबा बांद्राय टेनसन लाबाय थानो नांला नों फैनायखाय बांसिन मोजां मोनबावबायलै आयै आङो आंलाय आरो मानो फैया जानो आबा आरोथ' नोंथ' नोंनि हाथरखिजों माब्लाबाबो बेबायदि गावस्रानाङा नङाब्ला आंनो मोजां मोननाय नङा आबा नोंसोर सानैखौ जमा थायोब्लासो मोजां नुयो आंहा आयै आंनि गोसोनि खोथाखौनो बुंबायलै नोङो दे आबा होमबा आंहाबो थांनांसिगौ नै दाथ' हाथरखि बिहामजोआ एसे सम बिदों नोंजोंनो फैफाथोंसै होमबा आबा जागोन दे आयै आरो दा नोंसोरबो बुजिफिनबायबालाय जेबोथ' बिदि गैखाला टेनसन लानांगौ लाभ इउलै आयै लाभ इउथ' आबा गथ'फोरा माबा मोनसे जायोब्ला जों बिमा बिफाफोराबो दुखु मोनलायनाङो आरोहाय नोंसोरथ' आरो जोंनो खिन्थायाखैबो मोजाङै अब्लाबो नाथाय खिन्थानांगौ आबा माब्लाबा समाव मिन्थिबाय आं हाथरखिखौनो दुखु होबायमोन ना आयै नाथायो आं आरो नोंसोरखौ दुखु होनो गोसो गैबावलामोनलै बेखायनो सिरि थानायखौनो मोजां मोनदों आङो नोंसोर खिन्थायैखौसो जों बांसिन दुखु मोनदों दाबो जेबो नंला थाथ'दे आबा मार बुजिखायोलै जुरि ममा आंथ' आंखौ बांसिन बुजिबावो देनाय बेबायदि नोंखौबो अननो खाबु मोनोब्ला माब्लाबा समाव होफिनगोनलै आङो That's my वादा जाय मानसिनिफ्राय अननाय मोनना आङो बेबायदि मानसिखौ आं माब्लाबा बावालै असे नंबाबो नङाबाबो मालायबाबो नोंबो बिदि जानाय मोनबासो मोनने आयै just like you जुरि मम नाथाय दासो हरखाबाय आबा ओमफ्राय सानाबा माथो फैसा नांगौ जोंनो सिगाङाव खिन्थायाखै नोङो नांगौ माने नांगौलै आयै मा ओमफ्राय आफा आं बिबाय थायो नामा नोंनाव बिदिथ' नङालै आबा मेहेरनोबा हरनो दङ ने गावनि असे फिसाला बिनायखाय दाना गैया सानाबा असे माबा माबि मा खोथा जाखो बेलाय आं जेबो मोनथियालै आयै साननै सानथाम गेजेरावनो आंनोबो नांगौ ओमफ्राय बाबाजों आंथ' हरा बुङाखैना
माने नों हरखाबै बुंनायखायसो नोंनो नांगौ दे थिगानो आबा मोजां बिना हामाथो नोंनालाय ओइ आफा मेराल' नोंनि फिसाला नामा आं नङा या गथ' मा जाथारदों बियो बोरो माखौलाय आबा नोङो मालाय गावनि जागासिनो सोरनि खोथा लादो आरोथ' मेहेरालाय नोंनि फंबायसो ओइ आबा खोनासंनाय बा जायो जुलियायै नोंसो बेबायदि खालामदों आदा ओंखाय मा सनामोन दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै ओमफ्रायथ' दिनै माने आं हारसिं नङा आरोना नै माखासे सनामोन दंदेरबावो ना लोगोफोर अब्ला भिडिअखौ जाबाबो जायाबाबो नायनो थाखाय बयनिसिमबो थेंक इउ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय गोदान एपिसडजों अब्ला नेनानै थाथ'दो फैफिनलायनोसैलाय गोदान एपिसडजों ओमफ्रायथ' आंहा बुङाबा मोजां मोनथाराना सनामोन बयनिसिमबो लाभ इउ अके बाय बाय गुड नाइट आरोथ' लोगोफोर माने भिडिअखौ एसे गोलाव लाबोनो थाखाय एसे प्रब्लेम जाबाय आरोना माने जै बानायनो नागिरो हें मारिबाय थागासिनो आरोना दा जुदि डेलि लाबोनांगौबा एसे गुसुङैबाबो लाबोनांसिगोन जि लाबोनो हायो बेखौनो लाबोनोसै लोगोफोर अब्ला नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना जायखिजाया आं थांदिनि मैयाथ' बिराद मिस खालामदोंलै आङो नोंसोरलाय मिस खालामदोंना खालामाखैलै सनामोन बिराद मिस खालामदो दे माने एकदम माबा थालांनाय बायदि मोनोलै सानसे फैयाब्लानो आरोना